बे समाव एमएलए लरेन्स इस्लारिया बारग' एनडिएफबि आरो रन्जन दैमारिखौ लानानै गोनांथार बाथ्रा बुंदों। बिटिआरनि सागानगिरिफ्रा बारग' एनडिएफबिनि केसफोरखौ लानानै सरकारखौ बुंगासिनो। सागानगिरि आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय बिथांमोननि केसफोरखौ उदां खालामनायनि फारसे बाथ्रा बुंबोदों। दिनै बेबादिनो गोनां बाथ्राखौ बुंदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बिथाङा बुंबावदों रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि फारसे बिटिआर सरकारा मदद होगासिनो। बिथां रन्जन दैमारिनि सायाव सुप्रिम कर्टआ दासिमबो खेबथामसो हियारिं खालामनाय जाबाय। दासिम रन्जन दैमारिनि उकिल, बिटिआरनि उकिल आरो अनजलि दैमारिजों बिटिआर सरकारा जगाजगाव दं होननानै बिथां इस्लारिया फोरमायदों। एमएलए लरेन्स इस्लारिया बारग' एनडिएफबिनि सायाव खौरांगिरिनि गेजेरजों मा बुंदों फै मिथिना लानि। जोङो जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेफोर सोमावसारारि मानसिफोर एनडिएफबिफोरजों लोगोसे जायफोरनि केसफोर दङमोन बे केसफ्रा सुस्रां जानांगौनि थाखाय एकर्डनि दफायाव बावहाय बुंनाय जादोंमोन आरो बेबायदिनो माखासे मानसिफोरनि केसा दायो उइथड्र जाबाय। गोबां केस उइथड्र जाबाय आरो गोबां केसफ्रा दंबावो आरो बेबायदिनो माखासे मानसिफ्रा दायो सेन्ट्रेल जेलाव जोबथेसालियाव बिथांमोना थानो गोनां जादों। मानगोनां रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे दा बिथांमोननि जिथु केस बे केसखौ लानानै बिटिआर सुक्ति खालामनाय मानसिफ्रा जे सानथाराखै, इउपिपिएल हान्जाया जे जेबो मावथ्राखै बेबायदि जेबो बाथ्रा गैया। जेब्लानो भारत सरकारजों 3 खनायारि सावरायलायनाय जादों, भारत सरकार, आसाम सरकार आरो सोमावसारारि जि आफाद बे मोनफ्रोमबो सावरायनायाव जों बाथ्राखौ बुंबोबाय थादों। थांनाय जानुवारि दानाव सावरायनायावबो जोङो बुंदों जेराव एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफोराबो दङमोन। बे जानुवारि दानाव 3 खनायारि जि सावरायनाया दिल्लीयाव जादोंमोन। आसाम सरकार, भारत सरकार आरो बिटिसि एबा जों सागानगिरिफोर बेयावबो जोङो बे बाथ्राखौ जोङो बुंनाय जादोंमोन आरो बेबायदिनो खामानिफोरखौ दायो मावगासिनो दङ। मानगोनां रन्जन दैमारिनि जिथु केस बे केसखौ सुप्रिम कर्टआव दायो आपिल खालामनाय जाबाय। मोनथामसो माने हियारिंआ थांखांबाय। थांनाय मासाव जाबावनांगौमोन खिन्थु जायाखै। दायो जों आसा खालामदों बेबो थाबैनो माने बेनि जे केस बे केसआ लिस्टआव ओंखारगोन। जोङो जगाजगाव जोङो दंलायो। बिथांनि जिथु उकिल आरो जोंनि बिटिसि सरकारनि जिथु उकिल जोङो जगाजगाव दङ। अनजलि दैमारि बिथांजों जोङो जगाजगाव दङ। मा खालामनांगौ खालामनाङा, बोरै एसे मदद होलायलायनांगौ बिटिआर सरकारनिफ्राय बे गासैबो बाथ्राफोरखौ जों लानानै जों जेब्लायबो सावरायलायो। पार्सनेलि आं जोंनो मानगोनां अनजलि दैमारि बा जोंनि उकिलफोर जोङो सावरायलायनाय जागासिनो दङ आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङाबो मदद खालामगासिनो दङ। बिनिखायनो सोरबा बुंनाय बायदि नङा, गुबुन मानसिफ्रा जायफ्रा मिथिया बा बिथांमोना जायफ्रा खाथियाव सावरायनो फैया बिथांमोना मिथिनाय नङा। दा जों जानला मोनला सब समाय मिडियानि सिङाव बाथ्रा बुंनांगौ दं होननानै आं साना। मानोना जायहा मावलांबाय थायो। नंगौ जों दिनै उदां अख्राङाव लाबोनो हायैनि थाखाय जों लाबोनो हायाखै बा जोङो दुखु मोनो। नाथाय बेखौ जे जोङो एसे मदद खालामदों, बिटिआरनि चिफआबो खालामदों, आंबो खालामदों। बिनि समाव जों ख्रिस्टमासनि टाइमावबो जों खौरां लादों। खौरां जों लायो, सिङावबो लायो, बाहेरायावबो लायो। सिंनिफ्रायबो बिथांमोना जोंजों सावरायहरो। नंगौ गोबाव जानायखाय बिथांमोना दुखु मोनगोन, बिथांमोननि न'खरा दुखु मोनगोन। बिटिआर एकर्ड जानानैबो दाबो माने गबोआखै, बिनि थाखाय दुखु मोनगोन। नाथाय जिहेतु एकर्ड जानायनि सिगां बिथांमोना जोबथेसालियाव थानांबाय, माखासे केसफोर थाबाय। दा केस बाय केस माने केसफ्रा उइथड्र जायो। दा बे खामानिफोरखौ मावबाय थादों। दा बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा सागानगिरि मोनसे आफाद जानायलाय बिथांमोनहाबो बुंनांगौ दायित्व दङखाय बिथांमोना हयथ' दिनै बुंदों। आं नुवाखै, नोंथांमोननिफ्रायसो आं मिथिदों जे गोबाव जानायखाय हयथ' बिथांमोना सरकारखौ जों माने बिथांमोना नारसिननो थाखाय एबा सरकारनि एटेनसन मोनसे मोननो थाखाय हयथ' दिनै बे बाथ्राखौ बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बिथिङाव सांग्रां, जों सागानगिरिफ्राबो जोङो सांग्रां आरो बेखौ लानानै जों सावरायबाय थादों। जों नुयो, नोंथांमोनाबो नुयो जे खावनै खावथाम दङ। सोरबा माने मोजांखौ साननानै जोंजों मदद होगासिनो दङ, सोरबा पलिटिकेलि बायास, सोरबाया जोंखौ एकदमबारे बेरेखा खालामथारखायो। बेरेखा खालामग्रा मानसिफ्रा बुंबाय थायो जायफ्रा सरकारजों थानानै बे केस बायदिसिनाफोरखौ ज' मावलांसै होननानै थायो। बिथांमोनाथ' थिगैनो बुजिगासिनो दं। खिन्थु जायफ्रा माने पार्टि होननानै माने आलदा लाखाथारो बा गुबुन पार्टिजों जायफ्रा दायो दंफाहैयो बिथांमोन बायदिया माखासे
बाथ्रा बुंगासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्राबो मिथिगौ जोंहाबो दायित्व दङ खिन्थु जों थाबैनो जाहाथे जेलाव थानाय मानसिफोरखौ जों सख'नो हायो बिनि थाखाय राहा लामाफोरखौ खालामबाय थानाय जागासिनो दं। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल साखाथियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।